खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं फेलें। खन्थाइखौ लिरदों बर'सा बसुमतारी आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। जों सानैनि थार सैथो गोसो गोरबोजों अन्नाय मोजां मोनलायनायनि दोंसे गोरा दौलेंजों खाबथाबनाया दिनै सोरनिबा फिसा मेगननि नोजोरावनो दिनै थेर बेथेर गावस्रालांजोब्बाय। हाजासे नाजादोंमोन आं नोंखौ बे जोनोमाव आंनि जिउनि लोगोरि खालामनो, नाथाय आं दिनै हाजासे नाजासेयावबो आं दिनै फेलें जानांबाय। हान्थिदोंमोन आं नोंखौ लानानै जिउनि गोजोन लामा, नाथाय नोंनि आंखौ लामा ससेयाव नागारलांनायाव जिउनि हान्थिनाय गोजोननि लामायाबो दिनै आद्रा जानानै थानांबाय। नोंखौ लानानै सुजुदोंमोन आं सिमां, बे गुवार बुहुम संसार बिखायाव सनानि गंसे देरा लुनानै आलो गोजोनै संसार जालांनो, नाथाय नोंखौ लानानै सुजुनाय जिउनि गोजोन सिमाङाबो दिनै फेलें जानांबाय। नोंखौ लानानै जावलांनो नाजादोंमोन आं गुवार लैथोमानि बिखाजों बै रुगुंसिम गंसे सुखु गोजोननि दिङा, नाथाय नों गैयियाव बै रुगुंसिम हायाखैसै आं जावलांनो सुखु गोजोननि दिङाखौ। एसेनोसै खन्थाइया, गोजोन्थों। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो फेसबुकआव नायदोंब्ला जोंनि जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक, फल' खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों।